हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय बे जाहैबाय समाज बिगियान आयदानि सायाव नोट्स होनाय जेखौ जोङो दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो दङ दा बेयो क्लास 8नि ससियेल साइन्सनि फरानि नामा जाबाय भारतनि दारिमिनारि रोगाथाइ राहा दा बिनि सायाव नोट्स होनो लानाय जादों दा बे नोट्सखौ नोंथांमोनहा फारि फारि नायलांनानै बुजिनानै लाग्रोनो हागोन बेनिफ्राय आरो डाउनलड खालामनो थाखाय PDF लिंकबो होनाय जादों डिस्क्रिप्शननि फार्स्ट लिंकआवनो दानिया फैदो जोङो गोबाव खालामाजासे नायदिनि बेयाव मा होनाय दङ नाय भारतनि दारिमिनारि रोगाथाइ राहा दा बे फरा लेखा गोदान एबा लेखा गोजामाव फरानि चेप्टारनि जितु नाम्बार बे नाम्बारा आलदा आलदा जानो हागौ दा बेयाव फरा 6 निफ्राय मोननाय जादों गोजामनि बेनिफ्राय जायखिजाया फरानि नामा एखेयानोखा दा अब्ला नोङो फारि फारि नायदो फिन होआव दंमोन जोंहा क ख ग घ ङ बेफोरबायदि जेरै आखरिक सोरखौ गोथां मुवा हिसाबै बाहायजानाय रोखोमसे दारिमिननि मुं लिर होनदों बेवहाय सोरथिखा दारिमिन बेबायदिनो 1 नाम्बाराव क ख ग घ ङ सिम होनाय दं बेनिफ्राय 2 नाम्बाराव बिजाबाव नायदो मा नुगोन गेबें फिननायखौ सायख'ना लिर एबा थोंजों फिननाय होनाय जाबाय बेयावहाय नोंस्रामोना फरायाव मा दङ गेबें फिननायखौ सायख' होनायखौ नुगोन बेनिफ्राय बेयावहाय जोङो थोंजोङै होनाय जादों नायदो बाहायबो क ख ग घ सिम दङ बेनिफ्राय सुंद'यै फिन हो दङ सुंद'यै फिन होआवबो क नाम्बार बेयो एसे गोलाव नैथि ख बेबो एसे गोलाव ग बेबो गोलावानो नै बेनिफ्राय 4 नाम्बार बे 4 नाम्बाराव माने 4 नाम्बारा बेखेवनानै लिरनाय बेखायनो बियो गोलाव बेखिनि बेनिफ्राय आरो 5आबो गोलावानो बाहागो राननानै दिन्थिनो थिननाय दा बेखिनि अब्ला नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोनहा बे नोट्सखौ मोननो हाबाय जिहेतु शेयार खालामनानै हो गुबुनफोरनोबो गुबुन फरायसाफोराबो जाहाथे खाबु जायो दा जायफ्रा डाउनलड खालामनो हाया बिथांमोना स्क्रिनशट खालामनो थागोन आङो आरामसे बोलाना होनि खनिफ्राय घ नाम्बारसिम फारियै नैबेखौ स्क्रिनशट खालामग्रोदो बेनिफ्राय अंनिफ्राय फारियै नैबेखिनिखौ 3 नाम्बारसिम स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय 3 नाम्बारनि नैबेखिनिखौ खखौ स्क्रिनशट खालामदो ओमफ्राय नैबे नैथिखौ बेखौ स्क्रिनशट खालामनो हागोन गखौबो खालामना लादो बेनिफ्राय नैबे 4 नाम्बारा सोंनायखौ बोखोनानै फिननायखौ खुनुरुखुम खेबसेयावनो हानाय बायदि हासिगोन फिननायखौ खेबसेनो स्क्रिनशट खालामना लादो बेनिफ्राय 5आथ' गुसुंखा गोलावद्राय नङा 5खौबो स्क्रिनशट खालामना लादो दा बेखिनिमोन गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो क्लास 8, 9, 10निया डिस्क्रिप्शनाव लिंक दङ प्लेलिस्टनि बेयाव थांनानै नायनो हागोन आरो गुबुन गुबुन थाखोफोरनिखौबो मोननो हागोन दा क्लास 8निफ्राय बबेबा चेप्टारखौ नांग्रोगौबा बुंहरनो हागोन आं बेखौ थाबैनो बानायना होनो नाजानाय जागोन एसेनोसै गोजोन्थों।